बहा थांनो सनसुलि आदामोनासो जिरावलाङो थै माने आगोलनि सकसिम थांगौमोन आङो जायगायासो खालि दंना गैयाथाय फै जायगानि जेबो आंखाल गैया गारिनि जायगायाबो खालि मानसिनि जायगायाबो गोसोब्ला आंनि गोसोनि लांदां जायगायाव जिरायनानै थांनो हागोन नटी बय गारिखौ बेवहाय मानो लाखिफैखो आंथ' आगोलनि सकसिमसो थांगौमोन अजानेमन नों मा जिंगासिदोलै नों जेराव थांगोन जों नोंखौ इयावनो दोननांगोन दे इसे पेले थरा मस्ति खालामनोलै खाबायसो माथ' Woi, ini Barbie! Wah, bawa sama tele. What? Agak buka. जेबो गिफ्राखै दे बुखांबायबा थांसैथ' होदो मा नायबाय थाखो बहा थांदोंमोन मादैमोना आरो बहाथो थांबावनो नोंसा नोम्फानि फारामावनो जौ सावनो थांनायदो जों मादैमोना गुबुन खामानिखौनो मावजायोमोन ना बे गाज्रि बेसाद बानायनायावलाय मानोथो नांथाबबाय थाखो नों गोबां खोथा मिथिनो दंबावो जेनि नोंसा नोम्फाया सासे रायखसो नोंसा नोम्फानि आगानसे बारगा थांनो हाया जों नोंसा नोम्फाया जा बुङो बेखौनो मावनांगौ जायो जों
नोंगौ दिनैसिम जोंनि सासेबो गथ'खौ फरायसालियाव गाहोआसै बेयाव सोरबा सासे हेंथा बुङोब्लानो बेनो थांना थानायनि मोन्थायखौ खोमानानै लानांगौ जायो दिनै गासै बेसेबां माल दैथायखो बाहाजोन बांसिन माल थानाय गारिखौ क'क्राझारजों दैथायनाय जादों खम माल थानाय गारिखौ गुवाहाटीजों दैथायनाय जादों गुवाहाटीजों एसेल' माल दैथायदों नाथाय मानो जेथिंजाय जोंहा बेफार फालांगिया बांसिन जायो बिथिंजायसो खम हरदों माहाजोननि खख्लायाबो खालि जाथारबाय खोमा नुवाखै होनबा गुवाहाटीजों थांबाय थानाय बांसिन गारिफोरानो चुरि जागासिनो दं नंगौथ' नाथाय सोर इसेबां साहस गोनां सिखाव ओंखारखो आंनि मालाव आखाइ होनो हानाय माबा मोनसेबाबो खालामथारनांगोन आं बेखौ जायलाब बुं माहाजोन नोंना फिसाजोआ हस्टेलनिफ्राय माब्ला सफैगोन साननै उनाव आइजिनि नों दाबो उन्दुआखै आफा बिदि गाज्रि बेसादनि फालांगिखौ मानो खालामो नों आइ सना बेफोर बेफार फालांगिया मोजां गाज्रिनि जेबो खोथा फैया फैसाया बबेथिं बांसिन फैयो जों बेखौसो नोजोर होनांगौ जायो आइ फैसा आर्जिनो थांनानै गुबुननि जिउ संसारखौ दंस' दा खालाम आफा नङाब्ला उनाव भुगिनांगोन जेनि मा जाखो माखो एसेबां गोसा होसिख्रावखो बिमा जेनिखौ गाबोन सहराव दोनहैफिन नाथाय मानो मैयासो फैबाय गथ'आ गाबोनलाय मानो दोनहैनो गोनां जाखो आं जा बुंदों बेखौनो माव गोग्गोम लुथिबाय दिनै गोजां बोथोरनि ड्रेस बायनांसिगोन गाबोन गोजां बोथोरनि ड्रेस बायग्रा बहानिबा मालै आहा गोजांनाय गैया नामा गावहावले गोदान गोदान बबेनि गोदान गोदान नुखो नोंलाय फैसाफोरखौ मोननाय समावनो बुथुमनानै लाखानांगौ देनां नोंनिनो हाबायाव खामानि होगोन मा बुंखो आंबो हाबा जानो मोनलायगोन आंलाय सानदोंमोन बालुन्दा जानानै थालांगोन जमाय बुन्दु जमाय नाङालै आंनो गोदान थोदान ड्रेस नांगौबा लंथङै थागोन आङो देलाय मोदोमा एसे नानानै होलाय हाय अबाहाय मेंनायफ्राव फाग्ला बुङो नायां खैनाखौ नांगोना नाङा नोंनो नांगौलै बुन्दु दिन नागोन आं गुड बय मानब बै बुहुमाव थानाय गासै सिखावफोरनि राजाया आंनो नामाथाय होद मिन्दला गावखौनो इसिबां दुगानानै दाला खावनानै लाबोनाय माला नायग्रो मैयानि बायदि दावदै गला मोनाबानो जाबाय रौलाय साला सुवा गोनां खुगाजों मा आजे बाजे बखिलाबाय थायो गिलिर मोनलायथारदों माथो बुस्थुखौ नायनानैथ' खमैबाबो 20,000सो थानांगौ नायनि र' फाग्ला हे आये हुस लन्थं सिख्लानि सावगारि बेखौ हले आंनो माब्लाबा खामानियाव नांनो हागौ लानोसै आं बेखौ आरो बेलाय मा ओ बाबा गुटका मेन्डेलाया सिखाव जानो हागौ नाथाय बेफोरबायदि निसा बेसादखौ माब्लाबाबो नो नेभार
बोरो फैसाया नोंजों थाफाबा सामफ्रामबो रानो रानोसो थैलांनांगोनलै है साला मानसि अथयजब्रा फारसेखै नायथ'वाखै आं नायनि बोलो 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 आइ लक्ष्मी बोलो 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 ओइ साला सोर भिखारिनि पकेट मारिफ्लांखोलांलाय दिनैलाय ओइ साला मोजाङै खोनासं सिखावखौ हमनो हायाब्ला राबन माहाजोना जोंनि थाफ्लिखौ हाख्लानानै थुन्दुरि खालामनानै जागोन आयु मासि लेथ्रा माहाजोन बिलाय मानसिनि थाफ्लिया गिसिखिन थुन्दुरि जाजालाबायो जाम्बि गाव जाया सैमानोसो रानना होगोन बेखौ बुंना आंहाथ' बिनो गोनां गैखाया सार मानो मानो आंहाथ' थाफ्लियानो गैखाया आयु बे फाग्ला माहाजोन जानाय नङा थ' गोख्रै नागिरदोसै फैदो बे फाग्लिनि थाफ्लि फारनैखौ मोनब्ला बे राबन माहाजोना अहा थालथाब बुगोन आइजेनि जेनि आइ रागाजोंनो एसे बुंफ्लांबाय आङो बेखौनो रागा जोंबाय आरो नोङो नंगौ आइ बिमा बिफा बुंनाय बाथ्राखौ गोसोआव लाथामनो मोना आइ आफाया बुंनाय खोथाखौ गाज्रि मोननानै आं सहराव थांनो ओंखाराखै आफाया खालामनाय माखासे गाज्रि बिजनेसखौ नायनो बानानैसो आं थांनो ओंखारदों मा जाबावगोन नोंजोंबो दे सानैसो सहरावनो थायदो दे जेब्ला गोसोफोरखौ मोजां मोनगोन अब्ला फैफिननो हासिगोन दे साननैसोनि थाखायल' नङा आफा जासिमहालागै जौनि बेफारखौ बन्द' खालामा अब्लासिमहालागै आं फैया दानि गथ'फोरनि बाथ्रा सानब्लानो खरसबाव मोनो आङो ओइ माइकेल रुबल हाजिर माहाजोन नोंना न'आ मोजां नोजोर हो नङाब्ला थाफ्लि फारनैखौ बुनानै बाथोन खालामजोबगोन गोसोआव दङ माहाजोन बाबु बरिया थां थादो माहाजोन नमस्कार थादो माहाजोन नोंहालाय मा खैना गोदान बायदि जाबाय थागो आं साखा खुलिनो रोङा साखा खुलिनो रोङा ओरैनो बिगुमानि फिसाजोनि ड्राइभार जानो फैदों नोङो बोरमा खि दंना होगौ मा जादोंलै आदामोन लामानि मानसि लामाजों सोर थां बावदा सोंलाबाय थानायाव माबार थां बाब्रे एसेबां खुरिया माबा मोनसे हेफाजाब खालामनो हागोन होननानैसो सोंदोंब्रा नङाब्ला जोंहालाय मानि आंखाल थुदो बे बडि बिल्डारखौ एसे बुजिनो गोरों बायदि मोनदों आं बाबुमोन एसे रोंगौबा साखाखौ एक्सेन्ज खालामना होलांदोब्रा बेखौनो बुंना रोंगौना रोङाब्रा na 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 na
जाबाय दे आदा अजिखौ हले मानिनांलै नोंनिखौ सोरां थ'दो माना हरबाय दङ नानि ओइ जाम्बा आदुआ माना हरबाय थादों नोंलाय नुवाखै नोंसोर आं सासे समायना सिख्ला नाहरगासिनो दं जोंखौ सिनायाखै न' जोंखौ सिनायाखै सोरमोनलाय नोंखौ लाजिबायलां ओइ सोंगाव बे सिख्लानि सायाव माब्लाबाबो नोजोर दाहो नङाबा मा खालामनो थिउलासो माथो बेलाय नङाब्ला नोंनि मेगन थाइनैखौ एरख'नानै साम' बायदि गुजि सुनानै मेनानै जागोन आं बोरो सिख्ला नायनायफ्राव ना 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 बेबाराव सिदा सादा खि होबाय आरो लोगो मोनबावोब्ला आदामोन नोंसिनि एसे प्रेक्टिस नांबावगोन आंखौ बुनानै उल्था नोंसिनावसो सानाय बायदि मोनबाय आं बाय बाय नेक्स्टआव फैफिनबावगोन Soalnya nggak ada bidang. Tunggu dapat. Hah? Asal pun sulit betul. Oh.
बे फाग्ला बे रखमसो जायो बे हायार लाबोलायनाय बिदि जायोलै फैसाखौ ओरैनो मोन्दों नामा लरवा बरिया बे खेबाव जुदि जोंनि जौयै खावजाबावनोखोमा जों साथाम दाबनाया सेस अच्छा सिटा এক দুই তিন চালা দাসপুন্দ বেটা আয়ু মুখরা চিন্নবরা শালা শালা মুদুং বেটা Batangku urcin nagiरलै माखासे Bro, माथो जेबोआनो गैया बहाथो खारखो दिनै पुरा प्रफेसनेल सिखावनि ड्रेस गाननानै थौदो सिखाव